गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय रादाब बुथुमगिरिसिम दिनै इंराजि 2025 मायथाइनि 14 डिसेम्बर दिनै देवबार साननिनो फुंबिलि बे गोथार समाव जोङो जोंनिनो बोखावजायै सनितपुर जिल्लानि गहपुर आनसलिकनि सिङाव थानाय ककिला प्राइमारिनि बे धनपुर ब्रह्म जयगालयाव फैबाय थानाय जानुवारि दाननि 10-11 अक्ट' साननैनि हाबाफारिखौ लानानै जोंनिनो सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा लोगोसे गहपुर आनसलिकआ साननैनि हाबाफारिजों बेवहाय बोसोरारि जथुम्माजों लोगोसे धोरोमनि गोबां हाबाफारि लानानै सावरायगोन। लोगोसे हारिनि थांनाय थैनाय माखासे हाबाफारि लानानैबो सावरायगोन आरो जोङो इयुन जोलैयाव फैबाय थानाय जोंनिनो इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय माखासे सावरायनां हाबाफारिफोर सावरायगोन। बेखौ लानानैनो दिनै जोङो नैबे गहपुर हालामनि ककिला प्राइमारिनि धनपुर ब्रह्म जयगालयाव बे फुंनि हाबाफारि समाव जोंनि जानो गोनां फैबाय थानाय 11 जानुवारि जानो गोनांनि जा जथुम्मा बिनिनो गिबि लाइखुथाखौ गायसंबाय। फुंनि समाव जोङो जग'नि हाबाफारि मावफुंबाय, बिनि उनाव लोगोसे नैबे लाइखुथाखौ गायसंबाय। बेवहायनो गायसंगिरि हिसाबै जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो सेन्ट्रेल आफादनि सासे संसद प्रसारक जा बिरेन बाबा दंमोन, लोगोसे नैबे बिरेन बसुमतारी बाबा दंदेरो। बे जोङो सेन्ट्रेलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे जोंनि जिल्लानि गासैबो आनसलिकनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों। लोगोसे गहपुर हालामनि बे धनपुर रावजा जानो गोनां बेनिनो आरसिनि बिबानगिरि आइ बाबामोन दं। जों बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों फैबाय थानाय खामानिया जाहाथे गोजोनै जाफुङो बेखौ परम ब्रह्मनावबो आर'ज गाबबाय। लोगोसे गासैबो रायजो राजा जिल्लानि जेसांखिनि भक्तफोर दं बेयो आइ बाबामोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय।